आंबो ब्लगार जाहैबाय नालाय आं जेराव थाङो मा खालामो मा जायो मा लोङो बेफोरखौनो भिडिअ लानोसै आरो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै सासेयाव 10,000 बेसेबां होगोनलै सरकारा मन्जेल मोननै मोनथाम बेयावबो मोननै नायलाय बेखौ लानोनो नै लानो होदों आरोबाव होननानै लाया इदि हामा दे बाबानियाव फैसा गैलानो फैसा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय जों दायदों फैयो उदालगुरियाव मोननैसो खामानि दोङो बेखौ लानानै फैदों ओमफ्राय बेखौ आं गुसुं भिडिअ लालांसै आरो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै बे नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिदि दुखाननिखौ खिन्थाना दुखाननिखौ होनबाय फोरोंबाय दोलाय नै बिनि दखानाव दंफैयो जोङो दे किबाखाय साबस्क्राइब आरो लाइक कर दिबो दे नै जा बसायखौ लासिगोननो मा हिनोमोन कि कापुरखौ एसे खादि कापुर हा खादि बेसेबां होनदों दामा बेसेबां होनदों दामा 1899 1899 नालाय इमान फिसा गस्लायावनो बेखौ लानोसैनो जोंहा बसा दखानखौ खिथिनो जि मोजां खारो लामानिफ्राय खिथिनो नैबे लामा हाबनायनि गान्दा कमप्लेक्सआव बियो नै आं एडभार्टाइज होना होदों नोंसोरनो जि मोजां दंखायो नैबेखौ दाखालि एबिनो लांदोंमोन ओमफ्राय एबिया गाना गियोसो ओमफ्राय जों बेखौनो सोलायनो लाबोफिनदों नैबे दखानाव उदालगुरियाव बिराद मोजां बे दखाना जोंहा बेयावनो प्राय बायफैबाय थानाय जायो नै दा एबि गानबाय थानाय जाम्पाराबो बेयावनो फैनाय रां दखानखौ मोजां खिथिनो नैबे लामाथिंनिफ्राय जि मोजां मोनो बेयाव खिथिजोबनो हानाय नङा नै जोङो बेयाव दख'ना लाबोदों इस्ट्रि होनो गांनै होखांबाय थिं गांथाम दंबावो बेलेगनिखौ होग्रोदों र' दसे नेना लांखानोसै मा नामथाय दुखाननि नाम गैया दा निउ लाइट बुंनोबो रोंजोबला एसामिसना दख'ना लाबोदों हनै गांनै होखांबाय गांथाम दंबावो नै बेलेगनिखौ होग्रोदों लांनो फैदोंनो जेबो नङा दसे नेना लांसै दख'ना दुखान खाथियाव ओइखिनियाव दख'ना दुखान दङ ना बेखिनियाव ओमफ्राय नैबेयावनो जि मोजां सिगाङावबो बेयावनो लाबोखायोमोन माने नै जि गाजाखा दख'ना इस्ट्रि नाय नेबाय थानाया बोग्रिबो जाबावबायसो हानना होदों दख'नानि थाखाय बुरजा होनांसिगोन होनदों कारेन्ट हरनो हयनो हयथु नाय एबार आंनि दख'नाखौ होदों जि मोजां होखायो सिगाङाव बेयावनो होफैदोंमोन बेलेग दख'ना आरो बे नङा मोजां जानायखाय बेयावनो लाबोफिनदों आङो नाय आरो गांसे होलायबाय ओमफ्राय आं बाहेरायाव नेबाय थादों गिरखौ मारै दामना होबाय थादों बेसेबां लायो दख'ना गांसेयाव दाखालि बावैलाय 50 थाखा लानाय लास्ट नै गांसेल'सै बेल'सै बे जोब्बानो जोब्बाय नै बिथिंबो नेगासिनो
फालि स्ट्रिनो मोनसे मोननै मोनथाम दख'नायानो माबा बायबाबो पिंक पिंकल' जायो आंहा मानोथाय पिंक पिंक ओमफ्राय निलाल' जागोन आरो दोंबावोसोमोन आरो पिंकआनो निला आकाहिल' जाफ्लाङो पिंकल' जाफ्लाङो पिंकआथ' दोंबावोसो मोननै आरो मोननै मोनथाम बेयावबो मोननै बेसेबां लागोनथाय কিমান হ'ব দাদা কিমান হ'ব 400 गिदाम सिदा हारला नै आरो सेन्देल लालायबाय बे नों गानखाबाय ना नों गानखाबाय पेपे गैयानो ओइ पेपे गाबनाया थाब हामा जायो दे पेपे गाबनायखौ नाङा गानखाबाय बेया नै गोदान लाबाय नालाय सेन्देल गोजौखौ बिसिदों बेया बेखौसो नांगौनो हनै हैखौसो बिबावदों नों गाननो हायाना बे आंखौ नायलाय बे गाबोन उनाव बायगोन दे नायलाय बेखौ लानोनो नै लानो होदों आरोबाव होननानै लाया बिदि हामा दे ओइ बाबानियाव फैसा गैलानो नायलाय गाबावलायो फैसा गैला बाबानियाव फैसा गैलाना जाहा फैसा गोलैनोसै फैसा गैला जाहा बाबानियाव गाबोन लागोन गाबोन ओरैबादि पसन्द जादों नायलाय बिया हनै ओरैबादि पसन्द जादों बिया हनै गोदानखौ खुनोसै आयै इसर नै जाहा बिया गोदानखौ खुलायलायबाय गोदान नांगौनो बेलेग बेखौनो दासो बायदों माथो गोदानसो हनै बेखौ नाङानोलै बेखौ नाङा बेखौनो लागोन ओरैबादि नायलाय हारसिंनो बेयावनो जबाय ओमफ्राय बेखौ खुदों बेखौ नांगौनो गोदानखौ एथुए लागिबलाय बेसे मोजां बेसे मोजां दे जानोसै मम' जाजेननोसै जागासिनो चिकेन फ्राइड राइस बिनि अमलेट स्टेशन खाथियाव टाइमाबो 2टा जाखाबाय न'आव ओंखाम जाहैलायला बेयावनो जाखाबाय फ्राइड राइस टाइमाबो जाखाबायना बुहुद नै लोगोफोर जों दायो न' मोनफैबाय कमला जादों ओमफ्राय भिडिअआ जोबाखै लोगोफोर जों दाखालि सास्ट्रापारायाव थांदोंमोन ना ग्रुपनि फर्म लायनो 10,000 फैसा मोनगोननि बेयाव आं गुसुं भिडिअ लानाय दोङो ओमफ्राय आं बेखौ इडिटबो खालामखाबाय ओमफ्राय गुसुं जादों आरो ओमफ्राय आङो बेखौ इडिटबो खालामखाबाय ओमफ्राय आं दा उनाव होना होनोसै बिनि उनाव होना होनोसै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय जों दायो थांनो नागिरदों सास्ट्रापारायाव ग्रुपनि मायाबा फर्म होगोननो आंबो मोजां मिथिया जिखुनु ओंखारदों थांनो नागिरदों आंबो मोजां मिथिया मायाबा मिटिं जागोननो ओमफ्राय फर्म दानगोननो जिखुनु थांनो नायनोसै ब्लगार जाहैबाय नालाय आं जेराव थाङो जिखौ जायो मा खालामो बेखौनो भिडिअ लानोसै नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नै जाबाय बेया मोनसे नांलालै
मानसिखौल' मासां बुरजा जादों बेखौ लानो आं र' ओइथिं दोङो लिरग्राफोरा मा थाय आं बुंनो रोङालै मानसिफोरखौ मासां बुरजा जादों खिथिनो आङो र' नै बेसेबां बुरजा मानसि जादों सासेयाव 10,000 बेसेबां होगोनलै सरकारा मन्जेल जानो आं माने दा बावैसो फैदों आरो ओमफ्राय मबेबा ग्रुपा मोनखांबायनो मबेबा ग्रुपा दंबावोनो 39 लाख रा 39 लाखनो मानसिफोरा साहा लों थांसोदों जाथ'यैखाय जि मानसिखा गोजाननिबो बिदि कयाबिलनि सिन्था नुदों आं सास्ट्रापारा भिजिडिसिआव मासां बुरजा गोलैयोथाय नै बिथिंबो दंबावोसो साहायाव नै मालाय बिस्रा मोनबायनो गास लादोलै मालाय बिस्रा मोनबायनो नै जों गामिनि गोजा इसोरो खायसे मोनबाय खायसे मोनाखै आं जौआ मोनबा मोनलाङामोन नोंसोरो उपाय गैया आं दा मोनखायसो सासेयाथ' माबासो लाबाय थादोंसै मोनबाय नै आंहाबो थांनोसै एबाराव गैला अबे गैला बे नों मा जादों बेखौ जानोबो लेस जादों माबो हाय होनथिलायदो माइ गुस जाथों र' ओइ गावदां इसोर लाबोखायाखैमोन इसोर बाहायबाय आरो ने सोरो इसोर खिथानो मोनाखैमोन आं गावदांलाय खिथाखानायसो हेपि केक जादोंदि aku mau dah ada. Sana duta marilu. Bukono. Hah? Yo solat. Oh ya, ha. Akola. Kiba puri se ya. Akola ya. Video calling kiba puri se. Ah. Dukan asa din ng misna ma. Dukan ni bini le ni. Be dukan dari. Ang kiba le pi mo nang sibut. Osh. Goथाव जादों जोङो लोंदों माबानिनो सावतालनिनो मोजां लानोसै मैगं माइ खरस खालामना लांफानोसै मैगं गोथां गारियाव आरो फमा दोंसोनि न' मोनफैबा ओंखारनोसै नै जोङो न' मोनफैबाय माबा खरस खालामना लाबोखाबाय संनोसै जानोसै आरो दा बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थेंक इउ बाय